मा मावो होनदोंमोनलाय हौवा जागोना? गयला लेबारबा मा खोन्थाबावनोब्रा? है आयं जेबो सिन्थाखौ सिनांगौ गैया। बाइक दं, गारि दं, आरो मा नांबावगौ? आजिखालिनि सेंग्रा हिर' बाइक दं, गारि दं। साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। एसेबां लेट जायो साला फाग्लाफोर। इमाननिफ्राय नोंसोरखौ साला हारसिंनो लासिंसिंनो मस्थ' सिख्लाफ्रा थांलाय फैलाय जागासिनो दङ। इमाननिफ्राय नोंसोरखौ साला थाबबो फैया मा फैया मा खालामनो थाबाय थादों नोंसोरलाय? नारखोमोनखौ लिंबोनायावनो एसे लेट जाबायलै नोंथां। बेनिफ्राय इमान हाखुदाखु माथो खोथामोन माथोमोन? माबा मोनसे खोथाया बेनोमोन आरो बे गोबोरखि फारा होननाय गामियाव सासे सिख्ला दङनो साफाथार। दा बिनि बिमा बिफानि न'आव दा बे सिख्लाखौ नायनो थांनो नोंसोरखौ लिंनो नागिरदों आङो मिथिबाय। बिराद साफानो सिख्लाया। दा बे सिख्लाखौनो नायनो थांनो थाखाय आंनो नायनो थाखाय नोंसोरखौ लांफानो नागिरदोंमोन आङो। हाबाब माबायदि सिख्लाब्रा बेलाय? ओइ आंबो थांफागोनलै हले आंबो फैखादों। थांनो हागोनब्रा फाग्लालाय साब्रैबो ज' थांगोन ना नायनो। आरो नै सिख्लानि सिगाङाव मोजां मोजां होनना खोन्था दै जाला मेला फांफु नङा हले। ओइ खब्रा नोंथां हले आंबो थांफागोनलै हले। थांफानो हागोनब्रा फाग्लाफोरलाय हले सिख्लानि सिगाङाव जोबोद मोजां मोजां होनना खिन्थानांगोन दे हले। जाला मेला एसन एब्राव होनो मोननाय नङा हले। हाट आंथ' बेयाव एसपार्ट थाट खब्रा आंखौ लांफाथारलै बरिया होनना खिथागोन आं। नोंना हले बांद्राय जादोंलै हले। बांद्राय जाला मेला खिथाद्रायना मिथिबाय। एसे मिडियामनि खिथानांगौ। मिडियामनि खिथागोनब्रा फाग्लाफोरलाय। थौदो थांनांसिगौ माने खोथाखौब्रा। थौदो होनबालाय खब्रा नोंथां माने थांसै होलांसै दानो। थांफानोसै होनबा। आरे खान्दा एसे मोजां मोजां होनना खोन्थादै ओरैबा बिखुनजोआ रां सिनथार। जागोनलै खब्रा नोंथां मा सिन्था खालामदोंलै बेफोरखौलाय? आं थानायाव मा सिन्था खालामदों नोंलाय? जोबोद मोजां मोजां होनना खिन्थागोन आं मिथिबाय। साख्रि मावो होनना खोन्थानोसै नामा खब्रा नोंखौ? होनबानो डाइरेक्ट मोखां नायलाय नङा बि डाइरेक्ट फैखाबाय बे। होद जाद्रायासैलै नोंना बिदि नङाब्रा। साख्रि मावाब्ला साख्रि मावदों होननानै खोन्थानानै ओमफ्राय उनाव फैनानै खारलांफिनजानो फाग्ला नोंनि आयदाजों जानाय नङालै। जायोब्रा हिनजावखौ मोनग्रोबानो जाबाय दा। जायखिजाया बेलेग बुं हाट बिदि साख्रि मावो होनना बुंद्रायनाङालै बांद्राय जाद्रायगोन। देलै दे होनला होमबाना बेलेग बुंनोसै आं। आदसा ओमफ्राय नोंसोरनो आरो हिनजाव गोदान नायनो फैग्राफोरा? औलै आयं जोंनोमोनलै आयं। ओमफ्राय बे आंनि फिसाजोखौ नायनो फैनाय बे सेंग्रायालाय सोरथो? सोर सासेया? आंनो मोनलै आयं। अह नै बे आंनि खाथियाव थानायानो आसोला। बिराद खामानि दामानि मावनाय एक्सपार्ट बियो आसोला। बिराद मोजां मोजां खामानि मावनो रोंगौ। बिराद फैसाबो खामायनो रोंगौ आसोला। बिराद मोजांलै। नंगौ नामा? नायनायावथ' खामानि मावग्रा बायदि नुखाथारदों आं। जाबाय लेबार खब्रा हरखासिगोनदां फिसाजोखौ। होद फाग्ला सिथा। ओमफ्राय आं फिसाजोखौ हरगोन दा? हरनाया उननि बाथ्रा र'। जाला मेला हरनो हाया खोथाखौ रायज्लायग्रोनांगोन। गलायालाय माथो बोरैबासो बुंबायलै। आदसा आयं सिख्लाया बहा दङ? नायगौमोनलै एसेसो नुफेरथाराखै नालाय नायनो जोबोद गोसो जादोंमोन। र' दानो दिहुनथ'वा आङो नोंसोरजों दसे रायज्लायबावगोन। खब्रा नोंथां एसे मोजां मोजां खोन्थानांगोनलै नङाबा हरनाय नङा माथो बोरैबासोलै बोरायालाय। सिरि थालै फाग्लाफोर। दे आयं मा रायज्लायनो गोसो रायज्लायदो जोंजों सब खोथाखौनो रायज्लायनो हागोन। आदसा खोथाया बेनो मा मावो होनदोंमोनलाय हौवा जागोना? गयला लेबारबा मा खोन्थाबावनोब्रा? है आयं जेबो सिन्थाखौ सिनांगौ गैया। बाइक दं, गारि दं, आरो मा नांबावगौ? आजिखालिनि सेंग्रा हिर' बाइक दं, गारि दं, गोसोबायदि बेरायनो हायो। फैसा थाखानि आंखाल गैयालै आयं। बाइकबो दं गारिबो दं बिनिफ्राय बेरायथिंबाय थायो आरोना? ना बेकारसो नामा? बिमा बिफानि सायावल' जागारनायसो नामा बाइक लाना बेरायथिंबाय थाग्रा? मोसौ सारोन हगारनायफोर बायदि। हाबाब आयं बिदि नङालै। ओइ हारामजादा नों मा बुंखोलाय? फाग्राब बिदि बुंद्रायनाङाब्रा साला फाग्लालै नों मानसिया। बेफोरबायदिबा मोनलांगोन नालाय नोंसोरजों। र' आं नानिमोनखौ लेंहरनि। ओइ बिमा ओरै फैलाय नै हिनजाव नायग्राफोरा बिसोरनो। आयौ बिसोरनो हिनजाव नायनो फैग्राफोरा बिसोरनो? औलै मादै जोंनोमोन। माथो सेंग्राफोरा लरग' लथ' बेखार बायदिसो नुबाय आं। गयलालै सेस लेबारबा। बेबायदि नङालै आयं
जों जेरावबो आखा फाखा हालेवनायानो जा खदाल जावनायानो जा हा खोनायानो जा ना गुरनायानो जा खुसिया जावनायानो जा खांख्राइ खन'नायानो जा जों जेरावबो आखा फाखा जों बायदि मावथिनो हौवानो हराबा माबायदि हौवाथ' हरबावनोलै आयं हाबाब आं हालेवग्रानो हरा आं साख्रि मावग्रानोसो हरनो नागिरदों खावरा नोंथां जाबावगोन नालाय फाग्ला सेरथा नोंसोरलाय मा जानला मानला बुङोब्रा है जाया नोंसोर है जाम्बालै नोंसोर मानसिफ्रा दे आयं फिसाजोखौ लिंहरदोब्रा नायनि र' लिंहरनि आङो ओइ नानि ओरै फैलाय ओमफ्राय मामा नायै नै बिसोर सेंग्राफ्रा नोंखौ नायनो फैदोंनो नोंनो फसायगोना फसायाखै आं हले जाला मेला सेंग्रानो हराहाय आं साख्रियालानोसो हरगोन एफा मोजां फिसाजोखौ आं ओरैनो जाला मेला हरा आसोलफोर माथो सिख्लाया साफाथार बाबरे हाबाब माथो साइसथार हाबाब माथो साइसथारलै आयं जोबोद मोजांखालै समायनाखा आंहासो फसायलायलांबायलै मा दाबायदियाव आर्मि साख्रि मोननायबा बेखौ ओरैनो मोनलांगौमोन खोमा आं सयथिबो हाबाब नै सेंग्राफोर साख्रि मावाबा आं हले हरालै बुंखाबाय थैबायलै रखरा सेसलै सयथिबो सिख्लायाबो साइसथारमोन दा साख्रि मावाबानो हराबा मोनलांबावगोन नालाय हाबाब आयं जोबोद मोजांथारलै माथो आंहासो फसायलायलांबायलै रखरा गदायसो लागान रायलांजानो बाराबा जाला मेला बखिया हले आं मोजां मोनाहाय जाला मेला बुंखानाङा आंनि फिसाजोखौ बोरैबा मेगन नांबाय बायगोन हाबाब माथो बिखुनजो बिजा रांखिनिखा थैबायलै रखरा हाबाब बोरै जाबावगोनलै खावरा अनलाबाय मोनलांबावगोन नालाय ओमफ्राय नोंसोरलाय माथो मावो साख्रि मावो ना मावा है मारै मा साख्रिल'लै मारै हाजार रां खामायो बियो गम मोनाखै बिसोरो सिख्लाफोराथ' ओरैनो बाथाबलाबायबावोसो ओइ फाग्ला जानाय नङालै नोंजों माथो उफायबावब्रा बिदि बुङाबालाय जाद्रायाखै हा नोंसोरलाय मा बुदोंबादां रायलायबाय थाख' माबालै आयं ओरैनो एसे जों रायलायदोंमोन फसायगोना फसायाखै होननानै फसायनायालाय फसायदोंमोन साफाथार गयला एबार मोनलांगोन नालाय आंथ' जेबो मिथिखायालै आं बुंखाबाय साख्रि मावाबा आं फिसाजोखौ हरनो हाया आंहा साख्रियाला हौवानोसो हरनो होननानै थिनानै दोनबाय दं नायलाय सासेल' फिसाजो आं बिदि जाला मेला हरनो हानाय नङा हले मिथिखा थैबाय एबारबा थैबायलै सेसलै रखरा मोनलांबावगोन नालाय साइसथारमोन गोसोआनो हास्थायना हांमा थालांसिगोन नामाब्रा साइसथारमोनलै मोननायबा हामथारगौमोन आंबो बुंखायोलै मिथिखाया डाइरेक्टनो साख्रि मावागारा बेकार थाबाय थाग्रा सेंग्राफोरनो आं हले हरखाया थैबायलै रखरा थांसै जाला